बिहामजो नों माबाफोर बुङाखैथ'? मा बुंदों नों बिमा? बाथ्राखौ सानै हयै बुं। जेएस लाइमोन प्रडाक्शनाव दिहुनजानाय बिलोगो मुंनि सुंद' सावथुनखौ बेखेवबाय। जेएस लाइमोन अफिसियेल मुंनि इउटुब चेनेलाव नोंथांमोना थांनानै बिलोगो मुंनि गोदान सुंद' सावथुनखौ नायनो हासिगोन। धेमाजि जिल्ला जनाय हाथिजान गामिनि जाखांफुनाय लाइमोनफोरा फरायनायजों लोगोसे माखासे समखौ गावनि हारिनि हारिमुआवबो बारहोनायखौ नुनो मोन्दों। बेबायदिनो हारिमुखौ फोथांनानै लाखिनाय आरो समाजाव माखासे जेंनाफोरा सुस्रांजानायनि थांखि बायदियै जनाय हालामनिफ्राय लाइमोन मुंनि मोनसे हानजाया मोनसे सुंद' सावथुन दिहुनदों। सावथुननि मुङानो जाबाय बिलोगो। मख'नो गोनांदि बे सावथुनखौ थांनाय 1 सेप्तेम्बरनिफ्राय जागायनानै 28 अक्ट'बराव फोजोबदोंमोन आरो बेखौनो थांनाय सानखालि मोनसे मेहेरगोनां हाबाफारि लानायनि गेजेरजों बे सावथुनखौ हगारनाय जाबाय। जेएस लाइमोन अफिसियेल मुंनि इउटुब चेनेलाव थांनानै बे सावथुनखौ नायनो हासिगोन। गिबियाव बड'लेण्ड बुब्लि नोंथांमोननि गासैबो मावथि फारियानिसिम आंनि गोसो गोरबोनि सिबिनाय अननाय बावग्रोबाय। नंगौ नै दिनै जोंनि जनाय हालामनिनो जोंहा जेएस लाइमोन आफाद बिथांमोना गोबां नाजानायनि गेजेरजों गोबां खस्थ' खैदां खैफोद सौसिबोनानै दिनै बे बिलोगो मुंनि जिथु सुंद' सावथुन बेखौ बेखेवनो थाखाय आंखौ जिथु बेखेवगिरि महरै आलासि महरै लेंहरबाय। बेयाव आं रोजा आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय मोन्दों। जियानो जायाथों जोंनि जनाय हालामाव दिनै बे सावथुनखौनो जों गिबि होननानै बुंनांगोन। ओंखायनो आं आंनि फालनिफ्राय जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बिथांमोननि हानजाखौ थिग बेबायदिनो दावगालांथोंखौ आं आंनि फालनिफ्राय जों बेखौनो हास्थायगोन। जिहेतु दिनै बे हारिमुवा जोंनि हारिजों बयनिबो हारिजों एंगार हायै सोमोन्दो दङ। दिनै थिग बेबायदिनो सोलोंथाइनि गेजेरजों बे हारिमु आयदाखौ लाफानानै गामिखौ बा जोंनि ओनसोलखौ दावगाहोनायाव दिनै लाइमोनफोरा गोसो गुदुं जानांगोन आरो बे लाइमोनफोरनि नाजानायजोंनो जोंनि हालामाव सोरांनि आलारि बाथि जोंनाय बायदि मुं बायदिसिना गासैबो फैगोन होननानै आं माने आंनि फालनिफ्राय बे लाइमोन बिथांमोनखौ दावगालांजानो लुबैयो आरो जोङो मोननैसो थांखि लानानै जों इउटुब चेनेल मोनसे खुलिनाय जादों। बे थांखियानो जाहैबाय जोंनि जनाय हालामनि लाइमोनफोरा जाहाथे बेकार थायालासिनो हारिमु बिथिङाव जौगालांगोन होननानै आं आसा खालामो आरो बे चेनेलनि गेजेरजोंनो जों जोंनि रोंगौथिखौ देखायनानै निजेखौ बिजि लाखिगोन होननानै आं गासै जनाय हालामनि लाइमोनफोरनि थाखायनो जों बे चेनेलखौ खुलिनाय जादों। जोङो बे चेनेलखौ 15 आगस्टआव खुलिनाय जादोंमोन। बे 15 आगस्टआव जों कभार भिडिअ मोनसे होदोंमोन। होखांनायनि उनावनो जोंनो सम्पल नार्जारी सार UNB गोजौ फरायसालिनि फोरोंगिरि सार बिथाङा स्क्रिप्ट मोनसे बिलोगो लिरना हरबाय। बिलोगो सुंद' सावथुननि लिरना हरनायाव जोङो सेप्तेम्बर मासनि 1 खालार खालिनिफ्राय जों स्टार्ट खालामदोंमोन आरो अक्ट'बर मासनि 28आव लागि जोंना गासैबो कमप्लिट जादों आरो जों दिनै बे सुंद' सावथुनखौनो दिनै बेखेवनाय हाबाफारि लादों। बे सुंद' सावथुनाव फावखुंगुर महरै रामनाल फंबाया बाहागो लादों आरो फावखुंग्रि महरै जोंना सानै दङ, पुरबि स्वरगियारि आरो प्रेमिका बसुमतारी। आरो बे भिडिअखौ जोंनिनो फंबाय जों एखे टीमावनो निर्मल
निर्मल फंबाया एडिट खालामनाय जादों आरो बे बेकग्राउन्ड मिउजिकखौ दिदोम मदद होदों जोंखौ बिदिपुराम बर' सारा आरो आंनो डाइरेक्सन होदोंमोन होनायालाय आंनि डाइरेक्सन होनाया गिबि खेब आं भिडिअ डाइरेक्सना गिबि खेब जाहाथे मोननैसे इमानखिनि एक्सपिरियेन्सबो गैया बेनिखायनो गोरोन्थियाथ' जाखागोन थालांगोन बहुतखिनि नाजानायनि गेजेरजों आरो बे सावथुना जोंना पार्ट 1 पार्ट 2 जोंना दा पार्ट 1 सोलिदो पार्ट 1 जाबाय आरो नेक्स्टआव पार्ट 2 ओंखारगोन दा जास्ट काहिनिया स्टार्ट जाहांदोंसो ओमफ्राय नेक्स्टआव आरो पार्ट 2 ओंखारगोन आरो पार्सनेलनिफ्राय आं जनाय हालामखौ बुंनो सानोदि नोंथांमोना नायनानै साबस्क्राइब खालामनानै जों लोगोसे जोंनि भिउफोरखौ बारायहोयो आरो शेयार खालामो होननानै आङो बाइक अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां क'क्राझार जिडी र'ड एक्सिस बेंक साखाथियाव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय लाबोदों दामाका स्पेशेल अफार खम बेसेनावनो नोंथांमोना बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक फाइनान्स खालामना नोंथांनि सिमांखौ जाफुंहोनो हागोन 13,800 रांनिफ्राय जागायना 19,500 रांजों नोंथाङा बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक जेरै प्लाटिना पालसार बायदि गुबुन गुबुन मडेलनि बाइक लानो हागोन बाइकजों लोगोसे बेसेन होनाङालासे मोनफागोन गंसे हेलमेट बाइगिरि बिथांमोना गोरलै राहाजों बाजाजनि फाइनान्स लिमिटेड नङाबा एक्सिस बेंक लिमिटेडआव फाइनान्स खालामनो हागोन गोबांथार फोरमानलाइफोर गथायनो गोनांथि गैया खालि फट' गांसे पेन कार्ड आधार कार्ड भटार आइडि आरो सोलिबाय थानाय मोब्लिबनि बिल होयोब्लानो बे सुबिदाखौ लानो हागोन गोबां मिथिनो थाखाय 8473883986 03661270550 9957644326 आव फन खालाम